खुलुमबाय आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै थांनानै फैलायबाय भबानिपुर एकदम फैलायबाय नै लामाया माबायदि एक साइडल' खारनो मोनो लामाया बिराद गाज्रि लोगोफोर सापागुरि लामाया साइड मोनसेल' खारनो मोनो होनो नाहरदो साइड मोनसे बानायगासिनो खालि खालामनानै फैलायबाय नै अमा आदार होफैनांलायबाय लोगोफोरनो हाखु दाखुनो अमायाबो मासेल'सै लोगोफोर दाना बुरजा गैला गुन्दै बायनो हायैखाय फानजोब्बाय आं दाख्लैसोमोन माथाम माब्रैमोन दा गुन्दै बायनो हाया मानो हाया फानजोब्बाय खामानिबो जाया ओरै खामानियाव थांनानै फैनानै मेंलाय फैयो अमा बुरजानि आदार होनांगौबा दिगदार जायो मोनायो एखमबा मायो दाथ' लामा गाज्रिजों जाबजों मोनालायबोयो आखाइ आथिं साबोजोबो सापागुरि लामा जिबायदि लामा फारसे हगारो फारसे हगारा फारसेया दासो बानायगासिनो दं फारसेखौ दाबो हगारा जि खस्थ' फैबाय नै दाना अमा आदार होबाय अमा आदार होखांनानैसो दुगैगोन उफाय गैया सफैनाय लोगो लोगो अमा आदार होबाय बेनो नैबे मासेल'सै अमाया लोगोफोर अमा आदार होखांनानै दुगैनोसै दाना आदाराबो एसेयानो थोयोलै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर ओरैनो फिसाल' चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामनानै सोंहर